আমি যেতিয়া ৰেলী কৰি আহিছোঁ প্ৰায় মোক এনেকুৱা কৈ দিছে জানে প্ৰায় ইউ পি পি এল ছাপৰ্টাৰে ইউ পি পি এল বহুত ছাপৰ্টাৰে মোক এনেকুৱা কৈছে গাড়ী ড্ৰাইভাৰসকলে ভিতৰৰ পৰা হেণ্ডিমেনসকলে ভিতৰৰ পৰা মোক এনেকুৱা দেখুৱাই দিছে ইউ পি পি এলৰ পৰা লৈ অহা গাড়ী ড্ৰাইভাৰ গাড়ী হেণ্ডিমেন আৰু অটো এইবিলাক মনে মনে মোক মানে এনেকুৱা দেখাইছে আমাক ভোট দিব বি পি এফক আৰু চাওক আমি যেতিয়া ৰেলী কৰি আহিছোঁ প্ৰায় মোক এনেকুৱা কৈ দিছে জানে প্ৰায় जय बर' हारिनि आङो सिगाङाव दहाय मोनसे भिडिअ फुटेज होबाय आं बिनि सायाव दा जोबनायाव रायलायगोन आं बिनि सायाव आं दा मोननैसो सिगां बाथ्रा रायलायनो नागिरदों बेनो जाहैबाय मा लोगोफोर हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद सार दा जोंनि गेजेराव रेसपेक्टआ लासै लासैनो गोमालांनायनिफ्राय सनमान होननाय मोनसे बुस्थुआ गोमालांनो नागिरदों दिनै जायखौ माने जोंनि गेजेरावहाय बुंनानै होबाय फोरमायनानै होबाय आरो बिनि सायावनो बेस खालामनानै दिनै जेबो माने मिन्थिनो रोङै बुजिनो रोङै मानसिफ्राबो दिनै सोंखारि लांफाग्रा जाबाय आरोखि दिनै जों मिथिदों एबा जों नुयो जों मिथिगौ जे दिनैनि थारिखआव मा जाय राजनितिकआव थानानै राजखान्थि दैदेनगिरि सारमोनहा माने सोरखौबा बबेबा पार्टिखौ माने बिगा बिगा बुङो माने बिगा बिगा बखियो नाथाय बिथांमोनानो गुबुन पार्टियाव आरो बै गाव बखिग्रा बै पार्टियाव हाबनो बारा गोबाव सम नाङा दा जों गोबां नुबोबाय गोबां जों मानसिफोरखौ लोगो मोनबोबाय जे बिथांमोनहा बुंदों जे माब्रैबा पार्टिनि वार्कर्सफोरखौ माने हमथाना लाखिनो हागोन माब्रैबा पार्टिनि वार्कार्सफोरखौ माने फोथांनानै माने लाखिनो हागोन माने पार्टियाव अराय खाबथाबनानै दौलैजों खाबथाना लाखिनो हागोन बे थांखि नोजोर आरो उद्देश्य लानानै बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुङो होननाय बाथ्राखौ जों गोबां दैदेनगिरिफोरनिफ्राय जों खोनाबाय आरोखि दा एक्सुवेलि जोंनि गेजेराव मा जायो रायजो राजा नोंथांमोन जोङो हाइ लेभेलनि दैदेनगिरि सारमोननि जों बुंलायनायफोरखौ जों बारा जों खोनासंनो नाङा बिथांमोनहा बबे बिथिंखौ नोजोर होनानै बुंदों बे बिथांमोननि मेटार नाथाय जों गामि सिङाव थानाय सरासनस्रा रायजो राजा नोंथांमोनहा दिनैनि थारिखआव माने गुलाय गुजाय जानांगौनि दरखार गैया दिनै इलेक्सना खाथियाव फैथारबाय दा बेखौ लानानै एसे एनै माखासे उलुं गुजुं बाथ्राया सोमजिनो नागिरदों जोंनि समाजावहाय मानोना ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा बुजिलाया आरो बुजिनाय गैया स' बिथांमोना सामान्य मोनसे पलिटिकेलनि मोनसे खेलाखौ बिथांमोना गेलेनो रोङाखै सिगां समावथ' जों गेलेनो रोंखायाखै बर'फ्रा बे थिगा थांबाय आरो बेखौ जों गोसोआव खोलैनोबो नांलिया दा जों बुजिलायनांसिगोन दिनैनि थारिखआव दिनै जुदि बिपिएफआ देरहानानै सरकार दायोब्ला गाबोन इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव जयेन जाजोबगोन सरकार दानायनि उनाव आरो दिनै जुदि इउपिपिएलआ सरकाराव दाबावोब्ला बिपिएफनि जाय सुबुंफ्रा गाबोननो सरकार दानायनि उनावनो लोब लोब माने इउपिपिएलआव जयेन जागोन अब्ला जाय बिथांमोना बिगाब बिगाब रायदोंमोन बिगाब बिगाब सोंखारिदोंमोन स' बिथांमोनाबो जयेन जागोन ना दा बेनिखायनो जों मानो बुजिया रेसपेक्ट होननाय बुस्थुखौ जों मानो मिथिया रेसपेक्टआ मा बुस्थु दुइसिन मानसिया देरसिनखौ सनमान होनाय देरसिन मानसिया दुइसिन मानसिखौ अननाय बैफोर रावफ्रा जोंनि समाजनिफ्राय गोमालांजोबगोन बेबो जों जुदि राजखान्थिनि बाथ्राफोरखौ राजखान्थिनि बखिनाय बाथ्राखौ जों सिरियास थानानै जोङो जुदि लानानै जोंनि मोगथां जिउआव जों बाहायोब्ला जोंनि गेजेराव जोङो दासिमबो नोंथांमोन बयबो मिथिगौ जे जोंनि गेजेराव ओरैबायदि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना खुनु गेसाव गोफोन बाथ्रा बुंजाब्लाबो बिथांमोननि खुगानिफ्राय गेसाव गोफोन रावा ओंखारफिना माने बुङा बेयो थारमाने नाथाय ओरैबायदि दैदेनगिरिफोर दङ गेसाव बाथ्रा बुंनो एबा गेसाव रावजों बुंफिनो दा बेनिफ्रायबो जोङो मानसिनि खुगानि रावनिफ्राय मानसिनि एक्टिभिटिसनिफ्राय जों सासे मानसिनि गुबै आखुथायखौ जों मिथिया होमबा रायजो राजा नोंथांमोन निश्चय मिथियो सासे मानसिनि खुगानि रावनिफ्राय सासे मानसिनि बिनि एक्टिभिटिसनिफ्राय बिनि दैलि जिउआव मावनाय बिनि मावथायनिफ्राय जों सासे मानसिनि आखुथायखौ अरिजिनेल आखुथायखौ जों मिथियो जों हमनो हायो बिनिखायनो जोङो जेब्लायबो गावखौ दोनखोमानानै एबा सिखोमानानै लानो नाङा
दिनै दैदेनगिरि सारमोना दिनै पलिटिकेल मेटारखौ लानानै बिथांमोना न' डाउट खामानि मावदों बिथांमोना मावलायदों मालाबा सोंखारिलायदों नाथाय बे सोंखारिलायनायावबो सारमोनाबो सिमा थानांगोन दा बिथांमोनाबो सारमोनाबो मालाबा सिमा बारनो नागिरो आरो बे सिमा बारनायखौ लानानैनो दिनै माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोहोम खोख्लैयो गोजौ लेभेलाव नङा गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफोरनाव गोहोम खोख्लैयो बियो थारमाने माने मोहे दावहेर जालायनो नागिरो नांलाय खमलाय जालायनो नागिरो मोनसे दखानाव साहा दखानाव बे पार्टिनि मानसि हाबबा बे मानसिया हाबनो हाया जिरायनो हाया रायदाव लायनो हाया मोखाङा सोम सोम जालायो सब बेफोरबायदि बेफोर थासारिया मोजां नङा आरो बेफोरबायदि थासारिया जेब्लासिम जोंनि समाजाव थाबाय थागोन बै ओनसोलनि समाजा मालाबाबो जौगानाय नङा आरोखि जाय समाजाव पलिटिकेलनि गेमखौ गोथौयै गुवारै बुजिनो रोङा बेयो मोनसे खेलासोथ' बे खेलानि थाखायनो जों सामान्य जों जे नांलायगोन जों बुलायगोन जों खमलायगोन बै गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरनि जों बाथ्रा लानानै जोंहा माबा मोनसे प्रफिट जागोन लाब जागोन जों क्ररपति जागोन नामा जों लाखपति जानो हागोन नामा बा जोङो मावा दाङा गावनि आथिंखौ सोमावाब्लानो जोङो माबा मोनसे ओंखाम मोनजागोन गावखौ जोङो दैदेननो हागोन मालाबाबो हानाय नङा थ' गामियाव गावनि बिदा फंबाय गावनि समाजजों गोरोबनानै जानांगौनि गुबै दायथ'आ जोंनि इलेक्सननि गेमा मोनसे गेम जों बेहाय गेलेनांगोन दा जोंनाव बेफोरबायदि बुजिनाया साबेसेनाव दङ दाना साबेसेनाव दङ दाना दा नोंथांमोना नोजोर होबानो नुखागोनबो जायनि ओनसोलाव जायनि एरियायाव पलिटिकेलनि इसु लानानै पलिटिकेलनि बाथ्रा लानानै बिथांमोना समाजखौ दैदेनो बे जायगायाव गामियाव मालाबाबो बिथांमोननि समाजनि बाथ्रा रायलायनाय माबा मोनसे रिजलिउसन पास खालामनाया मालाबाबो गोरोबलायनाय नङा मालाबाबो गोरोबलायनाय नङा दा बिनिखायनो जोंबो बुजिनांगोन न' जों मानसिसोब्रा जों साननो हानाय बुजिनो हानाय दङ बा गोबां जों लेखा फरा फरायनाय लेखानिफ्राय जों गियान मोननाय बैफोर गियानफोरखौसो जों मोगथां जिउआव बाहायनांगोन ना जों बयखौबो समान नोजोरजों नायनो हानांगोन दे बे मोनसे खेलासो जों खेलाखौ गेलेनोसैलाय जों बबे पलिसिनि गेजेरजों बबे खायदा बाहायनानै जों देरहानो हायो बे गावबागाव मानि पार्टिनि मेटार बेखौ जों मावलायनोसै होननानै जों बेफोरबायदि खुला भाबै जों रायलायनो हानांगोन आरोखि जोंनि भारतआ गणतन्त्र आरो दा गणतन्त्र बायदियै जों गणतन्त्रजों खारखानांगोन आरो गणतन्त्रआव जाय देरहायो बेनो सरकार दानो हायो आरो जाय सरकाराव थायो बिसोर रायजो राजाफोरनो जौगानायनि खामानिखौ मावनो हायो आरो जाय सरकाराव थानो हाया बियो माब्लाबाबो हाजार होख्रावबाबो हाजार होसिबाबो बिसोरो रायजोनि थाखाय जौगानाय खामानि लाबोनो हाया बबेनिफ्राय लाबोनो हानो खारन सरकारावनो गैयाबा दा बे मोनसे इसु जायो आरोखि दा गतिके जों बुजिनांगोन आरो दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ जोंबो बासिनानै जों लानांगोन बबेबा नंगौ आरो बबेबा नङा आंथ' बुंगोन जाय दैदेनगिरिफ्रा गासैबो पलिटिकेल पार्ट आरो ना माने 100% बुङोबा 100% मालाबाबो बिसोरो मावजोबनो हाया जाय बाथ्राखौ बिसोरो बुंदों बेखौ बि बुंनायनिफ्राय बिसोरो खमैब्लाबो 20% 25%ल' मावनो हायो आरोखि माने मावजोबनो हानांगौबो सम्भब नङा बाहाय समनि बाथ्राफोर लायो जेरै बिनिखायनो जोङो रेसपेक्ट होनो सोलों हाग्रामा सारखौबो जों सेलेक्ट होनो सोलों प्रमद सारखौबो जों सेलेक्ट होनो सोलों जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर दिनै दैदेनगिरि गोबांफोर दं जोंनि गेजेराव आरो डियाना बासादारि दिनैसिम जोंनि सेराव दङ जों सेलेक्ट होनो सोलों जायफोर हारियाव कन्ट्रिबिउसन होलांबाय हारियाव मोनसे नङा मोनसे भान्दारि होलांबाय आरो जाय बिथांमोना दिनै गामि सिङाव गामि गफायाव थानानै दिनै बै दैदेनगिरिफोरखौ माने बिगाब बिगाब बखिनो सोलोंदों बिगाब बिगाब बुंनो सोलोंदों सोरबा इउटुब भिडिअ बानायनानै सोरबा फेसबुकनि गेजेरजों दिनै गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बा फेसबुक पेजनि गेजेरजों सोरबा दैदेनगिरिखौ बिगाब बिगाब रायलायनो सोलोंदों जों बेफोरखौ गारनांगोन नोंहा जेबो प्रफिट जाया नोंहा लाब जाया नोंगौखौ बुं थारखौ बुं माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आसि थुनानै बुं आसि थुनानै खिथा सुद्रायनो बिसोरबो सम मोनगोन मिथिबायना मानोना जों बिसिनि सिटआव दासिमबो जों जिरायना नायाखै जों गोरलै नुहुरदों जेरै जों मोनसे जों फुटबल खेला नायोब्ला जाय जोग्रा बियो जोस'नो हायाबा जों बेखौ बिराद रागा जों बिराद सोंखारियो ओरैबायदि गाज्रि गाज्रि जों रायो नाथाय जाय बिथाङासो बलाव जोदों प्रेक्टिकेलि जोदों बियो फिजिकेलि मेन्टेलि गावनि बेसेबां नाजानायनि गेजेरजोंहाय जोसोनो नाजादोंमोन नाथाय बेयावबो बे गावनि मेंग्लिनाय एसे अबेबा मोनसे खमिनि थाखाय हाफुङाखिसै बेखौ सोर मिथिगौ गाव प्रेक्टिकेलि जाय ओंखारदों बिसोर मिथिगौ जाय गेलेदों बिसोर मिथिगोन अब्ला नों गेलेयाखै जों गेलेयाखै
जों बायहानिफ्राय बिन्दास नायगासिनो दङ होमबा बे नायबाय थानानै जों बोरैथो इजि नुहुरा जानो निस्सय इजि नुहुरखागोन बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो जोंनि ग्रासरुट लेभेलाव थानाय दैदेनगिरिफोर सारमोन आरो लोगो नोंथांमोन आरो जोंनि गामि सिङाव थानाय सरासनस्रा सुबुंफोरखौ जोङो गोथे लामाजों दिन्थिनो नाङा इलेक्सननि मेटारखौ लानानै जों जानला मोनला माने बुंनो नाङा हिंसा खालामनो नाङा मोहेर दावहेर खालामनो नाङा दम होनो नाङा बेफोर बिराद मोनसे गाज्रि आखु बे नोंनावनो सानसे गोलैफिनगोन बेखौ आंनिफ्राय नोंसोरनो बुंनाय जाबाय आरो दहाय फार्स्टआव आं देखायनाय हाग्रामा महिलारी फ्लाइं किस होनाय बिथाङा बुंदों कि गावखौ माने गाव हेलिकप्टारजों थांदों नालाय बे मिटिं खालामनाय समाव दा बेवहाय गावखौ गोबां इउपिपिनि सापर्टारफ्रा मददगिरिफ्रा फ्लाइं किस हरदों होनना बुंदों देट मिन्स फ्लाइं किस हरनाय माने बेखौ मोजां मोनो हाग्रामा सारखौ मोजां मोनो सापर्ट खालामो इउपिपिएलनिफ्रायबो सापर्ट खालामो येस वेल एन्ड गुड मोजां मोनखायो सापर्ट खालामखायो आरो मानसि हिसाबैथ' बयखौबो मोजां मोनखानांगोन ना बयखौबो मोजां मोनखायो जोङो बुजि लानांगौ बिथाङाबो समाजनि थाखाय खामानि मावदों बिथाङा सासे दैदेनगिरि बर' हारिनि लिडार बर' हारिखौ दैदेनग्रा बर' हारिखौ दिनै माबा खालाम खिन्थु जाय बिथाङा दिनै आखायाव हाथियार हमनानै दैदेनदों बिथाङाबोथ' सासे ना हाग्रामा महिलारी साराबो ओमफ्राय दिनै प्रमद बर' साराबो दिनै गोबां एंगेलजों दिनै माहारि आफादनि गोबां खामानि मावबोबाय हारिनि थैनाय थांनाय अलखद खस्थ'जों भुगिनांबाय ओंखायनो आं दहायनो होनदों जों बयखौबो सेलेक्ट खालामनो सोलों दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्टआ बेनोनो थेंक इउ